तो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आंनि भिउवार्सफोर रायजो राजाफोर आङो बेरेफुंजानि भिडिअ बानायनाय जाबाय तो आं मोखांखौनो सुबुवाखै दा आं बुंनो साननाया बेनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होबाय थानाय भिडिअनि भाइरेल जागासिनो दङ ससियेल मिडियायावहाय दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै एसे लाग्रोबानो जाबाय बिथाङा बबे गामिनि दा बिनि उनावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन मा गामिनि मा मुं आरो बेहा फिसाय दंना गैया बेखौहाय आं खोन्थानो आखायाव लाबाय नोंथांमोना भिडिअखौ एसे नायग्रोबानो जाबाय नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ नङा होमबा भिडिअ क्लिपखौहाय दा नोंथांमोनहा मा सानदों दिनैनि दिनाव बे भिडिअखौ नुनानै बियो माने बर'सो दै बर' सिख्लासो बर' हिनजावसो सिख्ला नङा बेहा माने हौवाबो दंमोन गावनि हौवाखौहाय गारनानै थांबाय आरो दा आंनिबाव फरायनि बेवहाय सासे मानसिया माने आंनो बिराद मोजां लिरना हरदों आरो मेसेन्जारावहाय बेखौनो फरायगोन आं दै बिथाङा बबे गामिनि नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय आंबो फरायनो बेवहाय सासे इउटुबारबो दं आरो बेबो होखांबाय होनना बुंदों आरो जोहोलाव नार्जारिनि बुंनाय बायदिब्ला गथ' साब्रैनि बिमासो बियो फदमा होनो बिनि नामखौ न'आव बेबायदि खालामनो मोनैखायनो फिसायखौ गारनानै बेंगालराव खारदों बियो बैथालिया बिदि लिरहरदों आरो बेखौ मोजाङै नागिरनानै मोजाङै सासन होदोहाय मा होनो बाबुफोर हिनजावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बियो बैथालिया बिदि बुंहरदों आरो थ' नंगौ जोंनि बर'फ्रा बा बर' हिनजावफ्रा दिनै न'खराव एसे एनै दावराव दावसि जालाबायनानै बा न'खराव बिदिनो एसे एनै सोरहा जायो सोरहा जाया नङा होमबा गोबां फिसा फिसौ प्रब्लेमफ्रा जायो न'खरावहाय संख्रि बानलुनि फरायनाय स्कुलफोरनि आजिखालिथ' माने जों बयबो साख्रि गोनां नंजोबा गोबां मा होनो हाजिरा मावनानै जाग्राफोर दङ गोबां बिदिनो बिदेशाव मावहैनानै बिसि फिसाफोरखौ फोथांनायफोर दङ गोबां नङा होमबा थ' बिनि गेजेराव जोङो मा सोलिनांगोन नों दानागार आं दानागार मावलायनानै जानानैहाय सोलिनांगोन न'खरखौ नङा होमबा बाट बिनि गेजेरावहाय नोङो सानफ्रामबो बै मा होनो माहाजोनफोर थाखा एभेलेबेल गोनांफोरजों समान खारफानो नागिरबा बे जानाय नङा स्कुटि लानानै मबाइल लानानै महाबा बेरायलांला हैफानाय बा माबा मोनसे माबानाय गुबुनफोरजों खारफानो नागिरनाय बेयो माब्लाबा जानाय नङा आरोना नोङो गैखायाब्ला अब्ला नङा होमबा माजों सोलिनो हागोन बेखौसो सिन्था खालामनांगौ थारमाने नैबे बर' दा जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिनो माने खालि गुबुन हारिफोरखौल' मोजां मोनो गुबुन जाथिफोरखौल' मोजां मोनो दिनै गुबुन फिसाय थानानैबो माने गुबुनखौहाय माने फसायनाय बा गुबुनजों खारफानाय खालि बेफोरनि भिडिअ'ल' बा बेफोरनिखौल' जों बांसिन नुनो मोनो आरो दिनै गोजानावबो खामानि मावनानै बिथांमोनहा मा मोजाङै हिनजावफोरा मा मोजाङै थाखा खामायनो रोङा खस्थ' खालामनानै थाखा खामाया मानो होनबा बिथांमोनहा दिनै गोजानाव थानानैहाय गोबां गावनि देहा सोलेरफोरखौसो फानग्रा आरो देहा सोलेरखौसो बिदिनो फानै फानै थाखा खामायग्रा ओंखारबाय आजिखालि नङा होमबा दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुनानै मा सानदों नङा होमबा दिनैनि दिनावहाय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैनि दिनाव नैबे हिनजावनि सायावहाय दा नोंथांमोनहा सोरबा सोरबा सिनायबो जानो हागौ सोरबा सोरबा नुखाबो जानो हागौ दा नोंथांमोनहा एसे स्टाडि खालामदो आरो एसे बेखौहाय थाल लादो आरोना जायनि जाउनाव गासिबो बेफोरबायदिनो साफा माने बरबाद जालांजोबगोन आरो जोंनि हिनजावफ्रा गुबुन जाथिफ्रा बर'फोरखौल' टारगेट खालामबाय थायो माने फानहैनाय बहाबा देहा फालांगिफ्राव आरो मालाबा बिदिनो रेप खालामनानै बुथारनाय आरो बिदिनो गाज्रि खालामनानै बिदिनो हानजा जानानैहाय बिदिनो माबा माबि खालामबोनाय बेबायदि माने गोबां जोंनि बर'फोरखौल' नुयो बर' हिनजावफोरखौल' नाथाय गुबुन जाथिफोरखौ बांद्राय नुनो मोना ओमफ्राय बेनि गेजेराव मा दिनै बे गुबुन जाथिफोरखौ जोंनि बर'फ्रा
माने सासेबो मोनखाया नङा होमबा सासेबो मोनखाया हाबा जानो माने हाबा खालामनोबो मोना जोंनि बर'फ्रा गुबुन जाथिफोरखौ गुबुन हारिफोरखौ सासेबो मोना माथो नङा होमबा बर' हिनजावफ्रासो गुबुन जाथिफोरजों रेप खालामजागासिनो बुथारजागासिनो देथारजागासिनो नङा होमबा आरो बायदि बायदि खालामजागासिनो दा गुबुन जाथिफोरखौ सासेबो जोंनि बर'फ्रा मोना जोंनि बर' हिनजावफ्रा माने बरबा जालाजोब्बाय आरो दा आं बेखौसो बिराद सिन्था खालामो आरोना गासिबो बरबाद जाजोबसै गासिबो माबा जाजोबसै नङा होमबा एसे स्टाडि खालामदो नोंथांमोनहा दा नोंथांमोनहा सिनायबायबो जानो हागौ नुखाबायबो जानो हागौ आङो बांद्राय गोलावथार बुंला आं एसे टाइमहा एसे थोआ मोननायखाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो बयबो नुथों नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांनि लोगोनो आरो बेफोरबायदि मानसिफोरखौ थाबैनो हमनानै थाबैनो सासन होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट